नोङो सेकेन्ड राउन्ड देरहानानै दा माबायदि मोनदों नोङो? आं सेकेन्ड रानार अफ मोननानै जोबोद मोजां मोनदों। नोंथाङा अबेनि? आं उदालगुरिनिफ्राय। औ आं दिन्थिखांबाय। आं गुवाहाटियाव खालामफेरबाय आरो टंलायाव। नोंनि बेफोरबायदि सोलोंनायाव नोंनि न'खरनिफ्राय बा नोंनि बबे माबानिफ्राय बेकग्राउन्डनिफ्राय बिदिनो बे स्टेजसिम सफैनो हादों? आं गावनि मामानिफ्राय बिदि सफैनो हादों। मा क्लासाव फरायो? आं दायो क्लास 7आव फरायो। इयुनाव मा जानो सानदों? आङो सासे गिदिर मडेलार जानो लुगैदों। आङो बेसां हायो एसां नाजागोन। नोङो माने फार्स्ट रानार देखायनानै माबायदि मोनदों नोङो देरहानानै? मोजां मोनदों। ओमफ्राय नोङो उनावहाय मा जानो लुगैदों? देरनानै माने उनावहाय फिउचाराव मा जाहैगोन नोङो? डान्सार जाहैगोन। बबे जिल्लानिफ्राय फैया बाबा? धेमाजि। मा क्लासाव फरायो? क्लास 5। क्लास 5। नोंनि बेफोरबायदि नैबे बेकग्राउन्डसिम सफैनायाव नोंखौ सोर बा नोंनि पेरेन्टसफ्रा माबायदि मदद होआ? माबा मदद होदो। माबायदि होआ? सापर्ट बाबाया खालामदों मामियाबो खालामदों। नोंनि टिचारा सोरमोन? किसान सार। मा बुंनो सानो नोंनि टिचारखौ? आं बुंनो सानो थेंक यू। जो फर्स्ट प्राइज मतलब जीत के जी कैसा लग रहा है? ये तो बहुत बड़ा खुशी का बात है। फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज, थर्ड प्राइज जिसको भी मिल रहा है, इधर आके जो ग्रैंड फाइनलिस्ट हुआ है उसके लिए सबका आई थिंक मेरे हिसाब से सबके लिए खुशी का बात है। और मैं इतना भाग्यशाली हूँ कि मुझे वोट से भी, जजेस से भी, सब पब्लिक से भी मुझे इतना अच्छा प्यार दिया है, उसके लिए थैंक यू सो मच बोलना चाहता हूँ। और जितने भी मेरे प्यारे चाहने वाले हैं, जितने भी मुझे वोटिंग किए, उन लोग भी ये विनर का हक है। अब यहाँ पे मतलब म्यूज़िक ही है, ठीक है, मेरा इधर म्यूज़िक है। हम नया गाना कर रहे हैं अभी, मेरा खुद का कंपोजिशन का, खुद का लिरिक्स लिखा हुआ, खुद का ही मैंने अभी एक बना रहे। ये दिवाली के अंदर ही, दिवाली से पहले ही रिलीज़ होगा। शायद आप लोग मुझे सुन रहे हैं तो आप लोग ऑब्वियसली हरी नेवर यूट्यूब चैनल में जाके या इंस्टाग्राम में जाके आप लोग देख सकते हैं। बस इन फ्यूचर में मुझे म्यूज़िक का बहुत ही नॉलेज लेना है और ऐसे आगे बढ़ना है और आने वाली पीढ़ी में बहुत ही बड़ा एक अच्छा कलाकार बन के सबका नाम रोशन करना है। जो अलेक्स सर ने ये तो मेरे लिए मुंबई जाके एक एल्बम्स बनाना बोले तो ये तो मेरा सपनों का बात है। हम कभी मुंबई भी नहीं गए, हम दूसरा स्टेट गए लेकिन मुंबई अभी तक नहीं गए। लेकिन एक सपना है, एक बोलते हैं ना मुंबई एक सपनों का नगरी है, और वहाँ पे ऐसे सर ने इतना सपोर्ट करके बुलाया है। और एक म्यूज़िक वीडियो उन्होंने मेरे साथ करेंगे बोल के जब बोला, बस वही मेरे लिए बहुत बड़ा अचीवमेंट है। आज से इतना साल के बाद अचीवमेंट ये हो रहा है और आने वाले दिन में भी होगा, ऐसे चलते रहेगा, बस रुकेंगे नहीं। थैंक यू। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।